হাই গাইজ, কি খবৰ আপোনালোকৰ? আশা কৰোঁ সকলোৰে খবৰ ভাল। মোৰো বহুত ভাল খবৰ। এতিয়া মই গাঁৱত যাম আৰু না, গাঁৱত এটা জেগাত ফুৰিব যাম। এতিয়া দিন ফুৰিব যোৱা নাই, ঘৰতলে থাকি থকা হৈছে না, সেইকাৰণে এতিয়া মই ফুৰিব যাম। তো আপোনালোকে ভিডিঅ'টো লাষ্টলৈকে চাই থাকিলেই হ'ল। আহিলোঁ মই গাইজ, এতিয়া ওলাই যাই থাকোঁ। মোৰ লগত এটা লগ যাব, যিহেতু কল্পনা বুলি কয়তো, মোৰ লগত দিল্লী যাই থাকি না। কল্পনা ফুল ফুলছে আমাৰ লিচু। কঁঠাল গাইজ, কঁঠাল লগা টাইম না, পুৰা কঁঠাল লাগা ধুলা আৰু না। এইফালে আৰু ফুল, মাই ৰোৱা ফুল গেটত আছে আৰু না। আয়ো চৰাই দুটা ইমান ধুনীয়াকৈ আছে গাইজ, ইয়া উৰি গেল। ইখে मा खालामगोन बापना? आलुसो बानायगोन नामा? हा? बानाया? आइमोना दखान होदो नै। यस। माबा नांगो पक'रि? इयाव पक'रि बानायगोन गाइस नै। सोरखो? इ जाद बुंनो हागोन ना दा? पियास हाना दोनदो। थु थांसै थ' थाबाय। आंजों थांबाय थादो नै। पुरा सानसेटजों माबाजों इथिं बरिया नुखादो। कल्पना भिडिअ एगारला नामा? मानो? मालायसो पुरिखा जोब्बाय कल्पनानि, ओमफ्राय पार्टि मोनगोन आङो, पार्टि जानो मोनगोन आरो ना। गरेस्वरा माया मोजां रेस्टुरेन्ट दङ, कल्पना इयावनो लांगोन आंखो। गामिनियाव जाया आङो कल्पना दे। गुने एगारनो मोनला गाइस, एख' जेरावबो थांनो जाया नालाय। ओरैनो इउटुब बाथौ फुजाया इयाव जादोंमोन आरो ना। ओइ बेसिम कल्पना मोना मोसादोंमोन साइदआव, ओमफ्राय बेयाव स्टेज जादोंमोन, जों मोसादोंमोन बेयाव। दाफोरा दाबो दङ, गेटआ सिफायबाय। नैखो ना? नैबे लाइब्रेरि बानायगोन? बे लाइब्रेरि बानायगोन आरो ना गाइस, न' फिसाया माबाया हानिया ने? सोरथो फरायगोन बेयावलाय? गाइस जोंनि गामियाव नै बाथौ मन्दिर बानायबाय आरो ना। सिमेफोरा आं मति जादों नामा? हा? मति जानाय बायदि नुदों। हालंबारियाव फैनानैलै। हालंबारियाव मैगं गोथां मोनजाना। मैगं नेचारेल मैगं मोनजायो ना बेयाव। पुरा माबा मा होनो न'आव खेथि खालामनाय फान्थाव आरो मा मोनजायो? कबि आरो माबा फुलकबि आरो मा? सबाया न'नि गोजा जाबाय थायोना, बिराद भिटामिन, सबाय गोनां भिटामिन जानानै। आरो जिंखा मैगं जासिगोन। अ इथ' जिंखा जागोन। आरो कलाखौ देन्जार संबाय थायो। दालि बरिं गाइस, मा खालामगोन मा थागोन, बेरायनो फैबाय आरोना जोङो गामियाव आनै लाहानाव। बेबायदिबो लाजाया, मानसिफोरा हामा होनगोन ना। सिरि लाबाय थादो आरोना जोङो। सानसेटखौ जि बरिया नुदो गाइस, माथावरिजों सानसेटजों जोंहा माबायाव बैसागुआवलै माबा लाबोनो, केमेरा लाबोनो। फट' सुट खालामनो। सरमनिखौ लाबोनो होदोंब्रा। सोरनिया? सरमनिखौ लाबोनो होदोंमोन दे। इनि माबाथो बिखुनजोनिफ्राय। बिखुनजो एक्टरनिफ्राय। पुरा लाबोदे माबाया माथावरियाव देन्जार फट' थिखांदो। मोसानाय ना बैसागुनि फट'शुट मानसिफोरा खालामबाय दं, बहुत मानसियानो खालामबायद्रा। गाइस नोंसिबो मोनदो लामा खाथियावनो जि बरिया
मोनफायबाय जोङो मोनहैसिगोन नै गथ'फोरा दाखालि जे जोंहानाव ओंखाम जाहोदोंमोन ना गथ'फोरखौ आलासि बायदोंमोन नालाय बिसोरो आनै लाहानाव थादों आरोना जाहानाव हरफायाखै बिसोरनाव हरथागोन बिसोर गाबोन थांगोन आरोना बेखौनो माथो हरनायना फैबाय आरोना तोंने কি করে থাকছ হা বাহ এইটো কাই ৰ কাৰ আইনৰ কিবা বাই হাতৰ sang কি হল খাসা মুগৰি वाव खबरानसा Itu sulap nada. सोरखो Iya yang ke. आंबो जागोन हुलाय हुलाय आंबो जानि Kalau bundi nih. होमबा हुलाय नोंबो जागोन नामा बिसन बाबु सोरनि Gede? Oh iya. मा दं इसोरलाय Iya. अ लामायाव Oh. ओइ लांगोन र' Nairo. जि बरिया मिठा गायसि गोदैनो खाथिलाय केमेराखौ Kecil lagi. Jangan. Ya sih abdul martabuna. Mana kopi? ओइ तु रेडसिनि नामा मरा फालु गन्दै Halo grand saving. Sama tuh cekil buat. हाय इसना द आमा हागो राय थना औ सि दै तामान टेस्टी Eh, dingin. Aku mau lele. मा मा जादों Sini ada ya. Pokoknya lagi lain udah. हा आसन बाबु इथिला बोले बरिया Gas dal ke udah lejar kan. Gas dal udah lejar. बस lama-lama buka dan no yang gaun sih tau Koko bang. Mansnya kau nangan. oh itu gue tapi kah नै रिसिट थांसिगोन आरो ना गाबोन गाइस जोङो आनैलाहानाव साहा ता लोंखांबाय दायो इसोर ओइथिं बेरायनो थांगोन ना जमा थांफानोसै आरो ना ओमफ्राय जोंबो न'आव थांफानोसै Army training dah udah. iya आर्मि ट्रेनिंखौ tereng gitu आर्मि tereng Army training. थांबाय थानोसै गाइस बे कल्पनानै थिगसे भिडिअ बिदि खालामबाय थादों मोजां बायदि गाइस नै थ' गाइस दिनैनि भिडिअ बेनोसै आरो ना मैयानि बायदि बाय बाय हरदों नोंसोरबो आरो नोंसा माय बायदि फैदों दा आलहा लागला नाखि आलहा लागला बेले गाइस महर आलहा लागला फुं आरो कल्पना बाय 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 बाय